जायगाया मोजांथारहाय मालाबा बेरायनो फैफिनबावनांगौ औ आंबो बिराद मोजां मोनदों ओइ र' मा जाखो सासे इन्टारेस्टिं मानसि नुदों आं इन्टारेस्टिं मानसि फैलाय थौ बेखौ दिनै सिक्का होथारगोनहां मा खालामदों नोंलाय प्रामि नों बेवहाय है आंनि बयफ्रेन्डजों आंनि लोगोजों रेजर्टआव बेरायनो फैदों बेवहायलाय नोंहा मा खालामदों मोजां खोथा मानसियालाय बिराद हेन्डसाममोनलै आंलाय मा खालामब्रा बेरायनो फैदों आं मिन्थिखागौ नोंखौ आगोलावबो बिदिनो दाबो बिदिनो नोंलाय फांफुं मानसिखा जिबनावलाय नोंलाय माथो मावनो रोंबावनो नायलाय अनजालि बेजों थायै थायै आंहा जिउआनो फैमालसो जाबायमोन थाखा फैसायाथ' गैजाया बेहा बिमा बिफानिफ्राय 10 रां लाबोनानै आंनो फुसका जाहोयोमोन थाखा फैसायानो गैजायाहाय बिहा अनजालि मोजां मोनलायनायल'जों बोरै थांनानै थानांगौ दे हे सोर सोमखोरखौ गोदान मोननानै आंहा जिबनाबो बासिबायहाय आंनि सोमखोरखौ मिथिगौ नों कम्पानियाव साख्रि मावो दामि दामि रेस्टुरेन्टआवबो जाहोयो नोंहालाय माथो दाबो 10 थाखानि फुसका जानानै बेरायबायो नों दाबो 10 थाखानि फुसकासो जाबाय बायो आयौ मासि फाग्लिहाय बे नाय प्रेमि बेफोर आगोलनि बाथ्रा आगोलनि आं बेफोरखौ लानानै माथा मारिला इस लाजियाबो दा नोंहा नोंनि लामायाव आंहा आंनि लामायाव नोंलाय माखौ माथा मारिनो कुवालिटिबो ना थानांगोन लाजियाबो दाबो दुगाबाव थाखा फैसाथ' गैजाया थोद फाग्लि लाजिबायनदां हैस प्रामि टाइमाबो जाबायहाय थांनांसिगौ फन खालामदो हाय हेल' सोमखोर फैदो सोमखोर थांनोसै औ दे नंगौ ओइ निजोम रथ' नों ड्राइभारसो सार माथो नोंसो औ नोंबो बेरायनो फैदों ओइ सोमखोर बे फाल्थु मानसिखौ मानो सार होनखो नों सिरि थालै जाम्बि बे आंनि बस आं बेनि कम्पानियाव साख्रि मावो बस आइ लाइक इट ओइ सोमखोर प्रामिया नोंनि गार्लफ्रेन्ड येस बस नोंसिनि मोजां मोनलायनाया गोजोनै थाथों जाम्बिया थगायनानै लाबायहाय बियो